everyone, welcome back to my YouTube channel. Nerat goबाव जाबायमोन आरोना दखनानि भिडिअ लाबोया ओमफ्राय दा बिहावनि दखना दखानाव दंफैयो आरो आङो दखना गांनैसो देखायनोसै नोंथांमोना दखनानि भिडिअ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय थ' दा बिदिब्ला आंजों लोगोसे पापा मौर्या ओमफ्राय नै ओरैजाय जलंगा ओमफ्राय नै गामसाया ओमफ्राय नैथिंजाय थफ्ला थफ्लि दं आरोना बेखौ दिरुना ब्लाउस दङ बेयाव ब्लाउस दङ ब्लाउस बडि केयार ओमफ्राय नै मेचिन दखना नै चार्ज लाइटआ गिदिरथार कारेन्ट थांबा बिराद मोजां बे चार्ज लाइटआ सोरबाफोर बायनो गोसोब्ला बायनानै लाबानो जाबाय ओमफ्राय नै बेहेनबाय थाला आङो दामाबो बेसेथाय मिथिलाय लांला ओमफ्राय नै गथ'फोरनि ड्रेस मा लाखो फाथै टमि ए गरमजों जालांगोन ना मेख्ला बेफोरो मेख्ला हेल' एभ्रिवान दिनै दखनाखौ बुरजा लाबोजोबनो हायासै आङो ओमफ्राय जाखिनि देखायदों बेखौनो नायथ'नानै गोजोनना थाबानो जाबाय आरो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लाबोबावगोन आङो बिदिनो मोजां दखना थ' लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय।